खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आङो दिनै दंफैयो आइलेण्ड फाथाबारि जायगायावहाय दा आदा सिमन नार्जारिनि गिबिसिन फिसालानि दिनैहाय गोथार जुलि दा बे गोथार जुलिखौहाय आङो खुनु जोंनि चिराङावहाय नुफेराखैमोन बेबायदि एसे गिदिर हाबा एबा गोथार जुलिखौहाय दा रायजो राजाफ्रा नैबे गोथार जुलिखौ आंजों लोगोसे जोबजासे नायफालाङोब्ला नुलांजोबनो मोनगोन। दा नै बेबायदिनो ओरैहाय नै बेवहाय हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौहाय दा आथिं सुगोन जाहैबाय। नै 2001 ओरैबायदि आथिं सुग्राफोरनि नैबेबायदिजोंहाय सुगोन ओमफ्राय नैबेखौहाय 2000 थाइसेखौ लानानै बिथांमोना आथिं सुनानै होगोन आरोखि ना आरो नैबे फिथाखौ हास'गोन बेनिफ्रायसो हौवा आरो हिन्जाव गोदानखौ नैबे बाउन्डारि सिङावहाय सोलांनाय जागोन लोगोफोर मोसादों आरोना नै हिन्जाव गोदानखौ गिर्जानिफ्राय लाबोबाय दायो नायदों नै हौवा आरो हिन्जाव गोदानखौ लाबोबाय गिर्जानिफ्राय दायो बेखौ दासाखौलै रनानि होसै नानि ओरै बेखौ दासाथ' र' बेखौ दासाथ' हौवा गोदाननि फिसाया दायो बेवहाय मिस्टि जाहोदों आरोना आरो नैबे मादै हौवा गोदाननि बिमा हौवा गोदाननि
जेसेबांनाखि ना बेदरनि मेनेजार आदा दा बेनावहाय आं मिथिनानै लागोन दा नैबे हाबायावहाय बेसेबांसिम बेदर बानायनाय जादों दिनैनि 29 थारिखनि जेनाखि आइलेण्डनि जायगायाव हाबा जानाय मिथिसार जानाय फाथाबारि 1 नं फाथाबारिनि सिमन नार्जारिनि फिसाज्ला सासेल' सानखां नार्जारिनि जेनाखि हाबायाव बेसेबां मा दङ होनना सोंनायलाय आं बेखौनो फिननाय हरनो नागिरदों मैसोआखौ माब्रै सोनाय जाबाय माब्रैजों ओरैनो 18 मन ओमफ्राय बोरमाया 8 मन ओमफ्राय दाउआ ओरैनो दाउआबो 7 मन ने औ नाया 5 मन 10 केजि बेबायदि साननाय जादों ओमफ्राय मैसोआ मासे एसे सामा दोनबावदों गेजेर बारबाय मानसिया गोबां दंबावो होनना बुंला लोगो सिनाय जाबावगोन ओमफ्राय बोरमाबो दंफैबावो बोरमाखौ जोङो जमा जमि 10थासो बोरमा दोनबावदों आलदा बेखौ सिथारनाय जायाखै सिथारथ'वाखै बायसान्सआव एसे सर्ट जायोब्ला बेखौबो सिथारगोन औ ओमफ्राय दा हिन्जाव गोदाना मा गामिनि हिन्जाव गोदाना बामोनगावनि ने बेंटलनि बामोनगावनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो गोग्लैदों बेनिफ्राय हिन्जाव गोदान लागोआ फैगासिनो दङ दा बेबायदि दा हिन्जाव गोदान लागोआ साबैसेसिम बेवहाय नुजाफैगोन हिन्जाव गोदान लागोआ जोंनिसिम खबर हरदों दाख्लैनिफ्रायनो 300 जनसो फैगोन होनना बुंदों 300 जन ने जोङो बेनो बांसिन फैजानो लुबैदोंमोन 1000 जन जों फैजानो लुबैदोंमोन दङ दाबो ने दङ अजस्र दाउ दं मैसोआ नांगौला जों माथामसो कन्टेक्ट खालामनो दोनबावखादों थोआलानो थौगोन बोरमायाथ' गय बारियावनो ग्लेद बोरमाया गोथाङाबो दंबावो 8 मनसोखौ सिथारबाय बोरमाखौ सादु आं मिथियाखैमोनलाय आं बिनय होनलासो मिथियो नालाय सादु होनदेला मिथिया ओमफ्राय आदा नों मा फोरमायगोन जेनेबा एसे गिदिर दे नोंसिनि नैबे आइलेण्ड जायगायावहाय बेबायदि गोथार जुलि दिनैहाय रंजा बाजा खुंदों बेखौहाय नोङो मा फोरमायगोन नोंनि गोसोजों आंथ' गोबां खोथा मा फोरमायनाय दहाय फुङाव जानानै बोरमा जानानैनो फेनानै आङो एकदम देहाखौहाय लोरलाल' जानानै दङ आं बे हिसाबै आङो बेखिनिल' सुंद' बुंनानै दोनथ'नाय जाबाय दा नैबे हाबायावहाय माखासे बोराय बुरैफ्रा जे मैगं सायगासिनो दङ ओरैबायदि मोजां मैगं दा बे मैगंफोरखौ जायोला बोरायलाबो बुरैलाबो माने सेंग्रा सिख्ला खावलाया गोजों जाफिनो होननानै बुंदों बे नंगौना नङा आदा सैथो बिसोरो माने मोनथिगौ जानानै माबायदि मोनो मोना ओंखायनो बिसोरो बे रिपर्टखौ होखाबाय एडभान्स बिसोरो मोजाङानो बिसोरनि रिपर्टआ आंबो बेयाव गायसनबाय एसे बोरमा जाना राखांखां मोनदों आस्सा बोरमा जानानै सेल्फि लानो थाखायबो जायगा बानायनानै दोननाय जादों नै नानिखौनो फार्स्ट होग्रोबाय आङो गावदांदांनो बेबायदि आरोखि ना जायफ्रा नैबे गोथार जुलियावहाय फैगोन बेबायदि सेल्फि लानोबो मोनगोन आरोखि ना लोगोफोर बिराद मोजां दानि हाबाफ्रा माने सुबिदा रोखोमसै बिराद मोजां सेल्फि लालायग्राबो जायगा थायो आरोखि ना दा आङो लोगोसे सिङाव हाबनानै देखायनि लोगोफोर माबायदि सिङावहाय बेखौ आङो दिन्थिलांगोन बेबायदि ओरैहाय नै बिराद मोजाङै नै बेवहाय आथिं सुग्रा आरोखि ना नै आफाया दासो फैदो औ दासो आफा औ दे मोजां दा औ मोजां दा नै बेबायदि आरोखि ना लोगोसे नायलांदो आङो सिङाव नायलांनि माबायदि बिराद गोथौ आरोखि ना नै होख्लायगासिनो दङ नै आङो डाइरेक्टलि देखायखानोसै लोगोफोर ना बाब औ आयौ गोजानथार माथो बिराद गोजान ओरैबा मा बुस्थुथाय दे ओरैहाय मा दङ बुस्थु बेखौहाय जों नायस'नो हालिया आरोखि ना ओरैथ' दामग्रासो ओरै देखायहैग्रोनि लोगोफोर सानथ' हायो आरोखि ना लोगोफोर ओरैबायदि नै नायदो बेफोरबायदि आरोखि ना आं
आङो देखायना लाजोबनि ना लोगोफोर ओरैबायदि स्टेन्डार्ड जायगा नै बेफोरावहाय ओरैबायदि बिराद मोजां साजायदों आरोखि ना नै ओरैबायदि सानथ्र' हायै साजायदों आरोखि ना नै नायदो लोगोफोर नुस' हायै हाबा आरोखि ना ओरैबायदि मोजां आरो नै गेटआव थाग्राफ्रा नै एसे माबा आलासि बरायनो मोनदों नामा आलासि सोग्रा ओरै बिथाङा आलासि सोग्राव ने औ जा दे ओमफ्राय नै ओरै ब्रादार हालासे ओरैहाय नै बिराद मोजां माने संनाय खावनाय ओरैबायदि रानग्राफोरबो थादों नै एकदम हेभि ल'खा आरोखि ना नै ओरैहाय नै आब' माब्रै दं आब' मोजाङै दङ ने आस्सा दे नै ओरैबो आब' सासे नै ओमफ्राय ओरैबो नै बिबोनां नै बे बिबोनां आंनि बिबोनां गदाय ओरैबायदि मोजां डिजाइनफोरखौहाय बानायनानै दोनदों आरोखि ना नै नायदो नै बेबायदि एकदमबारे स्टाइल एकदम स्टेन्डार्ड मा खालामनो आरोखि ना बबेयाव जाजेनो ओरैबायदि आरो ओंखाम खुरग्राफोरबो दङ नै ओरैबायदि बिराद मोजां आरोखि ना नै बेजोंहाय हौवाफोरनि ना हिनजावफोरनिबो दंलायो नामा एखे ने बायदि ओरैजाय नै बेवहाय ओंखाम जाग्रा खुरग्रा ओमफ्राय नै ओरैजाय बेवहाय साहा लोंग्रा नामाथाय साहा लोंग्रा रुम नै बेवहाय जिरायथ'ग्रा आयौ आन्दायलायबायसो माथो ओरैबायदि गोगोम आरोखि ना जायगाबो गुवारना एकदम स्रां बेबायदि नै बेवहाय फुरा जिरायग्रा आरोखि ना साहा लोंग्रा ओमफ्राय नै ओरैहाय आब' दङ नै आब'आ आंखौ सिनायदोंना सिनायाखै आं बिमा औ सिनायदों दा जे हौवा गोदान दिनैनि जे गोथार जुलि बिनि जे बिमा नैबे आब'आनो ओमफ्राय आदाखौ आं गुमैखौ आं नुथ'वाखै गिर्जायाव थांदों ओमफ्राय आदा बेबो ने दे आदै दे आस्सा दासो लोगो मोनफैजोबदों आरोखि ना आङो नागिनै दे सार दे फंबाय बाव ने दे बिनानाव बाव ने आंथ' नोंसोरखौल' सिनायो नालाय माखासेफोरखौ सिनायले जाथि बाहागिफोरखौ सिनायो माखासेखौ नै माथो फंबाय मिथिखायो दा बिराद मोजां बानायदों आरोखि ना सानथ्र' हायै खुनु जुग आङो चिराङावहाय बेबायदि गिदिर माने पेन्डेल स्टेज जाग्रा आरो आलासि जिरायग्रा बेबायदि नुफेराखैमोन दा एकदम हालोद ओरैबायदि गेदेर आरोखि ना आरो नै बेफोरबायदि माबा लादलायनानैबो थादलायनांगौ गोनां जायो आरोखि ना ओमफ्राय मा बिबानाव मोनदों फंबायालाय बेवहाय वाइटिं रुम बियो आस्सा ओंखाम जानो सेटिं खालामना हरनांगौ ओंखाम जाग्राफोरखौ माने ओरै सेटिं खालामनांगौ दे नै ओरैहायबो नानिमोना मा रानग्राथाय नानिमोन साहा रानग्रा ने आस्सा दे एसे मोजां गोदैफोरखौहाय बांसिनै एसे मोजांफोरनोहाय रानना होदे ओरैहाय नै लोंगोन आं एकदम लागिदिंग्रोजोबखानायसै आङो नंगौ दे होमबालाय माने आंबो साहा लोङाला गलांले आरोखि ना बिनिफ्राय एसे साहा लोंग्रोना लानायसै आङो ओरैहायबो नै आदामोन लोंगासिनो दंखायो नै ओमफ्राय गोदै ना एसे बारा नांलुलु जादों आदा थिङा जादों ने गान्दा बिलिखा ने आस्सा दे नै जोङो आब'आ साहा लोंहोनायसै आरोखि ना नै आब' जायोना बिनानाव जायो आं बिनानावसो जागोन बायदि मोनदों आंबो दानि इंलेथ' एबसु आन्दलनखौ लोगो मोनबोदों दे नै बेयो मेन आलासिफोर जिरायग्रा रुम बिराद मोजां जादों ओरैहाय नै बेवहाय ओंखाम संग्रा माबायदि संदों आङो नायनानै लानि नै बेवहाय माइक रायग्राबो दं ओमफ्राय बेवहाय गोग्लैदों नामा नोंथाङालाय माइक रायनांगौ माबायदि रायगोन नों माइकखौ जाखिनि एनाउन्स होनांगौ दङ बे लिस्ट गोग्लैजानाय मेनेजारफोर ओंखाम उखैनायाव रानग्रा ओमफ्राय आलासि नायग्राफोर बेदर नायनायाव खम जादों मादों बेखौ नायग्रा ने दे गोजोननाय थाबाय दादानिसिम दा नै बेवहाय ओंखाम संबाय बिराद गोबां ओंखाम संनानै दोनखाबाय नै ओरैबायदि मोजां बेदर होखाबाय नै दा नै माइनि नोंसोरो आब'मोन मावफारनि ने दे गामिनि जेथ' महिलाफोर मैगं सायग्रा गोथाव भिटामिन C भिटामिन G भिटामिन सायदों आरोखि ना नै ओरैबायदि मोजां नै आब'मोना बे भिटामिन C भिटामिन एकदमबारे
जाबायथाय बेबायदि औ जाखागोन आरो जै बेखौ जाबाय मोनजाबाय आंनि खावलाया दिनैहाय एसे बुंनानै थांसिगोन आरोखि ना एकदम नैबे आब'मोनानो सायदों नै ओरैहाय नै मादैमोन दङ ओरै नै आबै दं आब'मोन दं बौ आरो आङो एसे गोबाङै बिखुनजोफोरबो सोमोन्दो दंलै बुंब्रफ्लांलायलाङो ओरैबायदि नै बिराद मोजां मोजां आरोखि ना गोथावल' होख्लायगासिनो दङ नै ओमफ्राय नै ओरैहाय सामब्राम होनोना पियासनो बेखौ सायगासिनो दं नै ओरैहाय एसे हागासिनो दंबावो नै जेथ' नै बौनि नै आयं मोजां दा आयं मा औ नुथोंसै आयं ओमफ्राय नै ओरैहाय नै ओइ बाहागि नायदोब्रा एसे लिंबोनो गैया हास्लामाखसै नानि स्कुलाव थाग्राफोर नै बिराद मोजां नै सि भिटामिन जिएम भिटामिन एकदम गोथाव गोथाव जाब्लानो ओरैबायदि मजबुत बेखौ जाला बेबायदि गोजा थै बारायो ना माने औ बेबायदि बिराद मोजां आरोखि ना नै ओरैहायबो औ बेखौ जाला मा जायो होनदों बेखौ जायोब्ला बुरैलाबो माने सिख्ला जाफिनो आरोखि ना बिराद मोजां खावलायफ्रा गोजा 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 जारौ जालायनाय ने दे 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 ओरैबायदि बुरै रोङाबो नों ने दे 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 हामबायसै दे आयं मोजां दा आयंआबोथ' खौ जाला खावलाया गोजा जाफिनसिगोन औ दे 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 आयं दे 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 ओमफ्राय आदा नों बौमानि थाखाय जिरायदों मैसो आं डिउटियाव होदों आस्सा बेदर मैसो बेदर थिखादा देउथि होदों माबैसे सिथारनाय जाखो आदै माब्रै सिथारखाबाय गुफुं गुफुं ओमफ्राय होख्लायखानायसै दा जै मैसो जाबाथाय थनथना ने अलबडि थनथना जादा दे ओमफ्राय आदानिबो बे गामियावनो नामा आंनि गामिया एखे बामोनगावआवसो ओमफ्राय बिहामजो गोदान मोननानै बिराद मोजां मोननाय थिखादोंदां मोजां मोनदों बिहामजो मोनला मोजां मोननांगौ जाहैबाय ने औ थिगानो दं आदा दे दे गोजोननाय थाबाय थेंकिउ आदा दे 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 माइरं सुलादों आरोखि ना नै ब्रादार मा बाहाग मोनदों नोंलाय आङो जगालि बे संग्रा खावग्रा जगालि ने औ माइरं सुदों नै आब'मोना बेबायदि ओमफ्राय नै बेवहाय फुल वाटार जमा बे आरोखि ना ओमफ्राय नै बेवहाय संग्रा नै बे मानिथाय पनिर औ बेदर जायैफोरनि ने आब' ओरैबायदि पनिर आरोखि ना नै आदै मोजां दा मोजां ओमफ्राय आदैया बेयाव डिउटियाव गोलैदों नामा औ वाटार साप्लाइनि डिउटियाव ने जादे ओमफ्राय आदालाय गार्डनाव दे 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 गोजोननाय थाबाय जेथ' माने माबा माबि खालामग्रा आरोखि ना ओमफ्राय नै ओरै आदा मोजां दा आदा राम रस आस्सा ओमफ्राय नै बेवहाय साहा गुदुं आरोखि ना लाल साहा बिराद मोजां नों साप्लाय हरग्रा ओमफ्राय ओरै नै दङ ओमफ्राय नै ओरै आदैमोन दङ आदै मोजां दा आस्सा दे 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 ओमफ्राय नै बेवहायबो साहा फुदुंदों आदै हाब आदैया खर' गुफुरब्लाबो बिदियाव जेनथारा नामा दाबो बै माखासे बुरैफोरा होनदों हनै माबा गाजर माबा माबि जाला सेंग्रा जाफिनो सिख्ला जाफिनो होननानै नंगौ होनलाय आंखौल' मिथियालाय माबा सि भिटामिन जिएम भिटामिन गावसोर मावगासिनो दंलायनो औ बिदि होनदों ओमफ्राय ओरैहाय नै साहा फुदुंदों नै ओरैहाय नै बेवहाय माबा हाइजें माबा माबि मस्ला मस्लि होख्लायबाय आरोखि ना नै बिथांमोनानो কিরকম বানাইছে বানাইছে ভাল বানাম এখন কি বানাবো এটা লগে এটার লগত ছাগলের বানাম ছাগল বানাওয়াটা আপনার ভাগ दे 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 ओरैबायदि मोजां आरोखि ना संनाय खावनायफ्रा ओरैहाय नै बिराद मोजां ओरैहायसो संदों नै खालि बेदरजोंनो दिनैहाय दुगैगोन आरोखि ना मैसो बेदरजों दुगैगोन